नैबे हाजोआव जोङो बे लामायावनो अरुणाचल मोनफैबाय जोङो ओमफ्राय दा नैबेहाय फट'शुट लानो होननानै ओरैजाय बेथिं फट'शुट लानो होननानै माबाबाय नैबे हाजो गोजौनिफ्राय अन्थाइ गोलैयो आरो बैनिफ्राय एन्ट्रि चेक पस्टआवहाय एन्ट्रि जानानै फैबाय जों दा अरुणाचलावसो बाइक सालायगासिनो दं अरुणाचल हाबनाय लोगो लोगो एसे गुसु जाबाय माथो बरिया लामाया गावसोरथ' होनदों माथो चेक पस्टआव थानाय अरुणाचल पुलिसफ्राथ' होनदों जोङो दिरांखौ कभार खालाम मा गोलैयोबा बेनिफ्राय गोलैदों दा लाखिजेनदों बिनि जायगाया मा थिग नङा नामा नैबे हाजोआव जोङो बे लामायावनो अरुणाचल मोनफैबाय जोङो ओमफ्राय दा नैबेहाय फट'शुट लानो होननानै ओरैजाय बेथिं फट'शुट लानो होननानै माबाबाय नैबे हाजो गोजौनिफ्राय अन्थाइ गोलैयो आरो बैनिफ्राय गोजौनिफ्राय अन्थाइ खाल्था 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 गोलैबोदों थ' थाजानाय नंला बारा दावखोलांसै सिगाङाव जों दा थाहैगोन बमदिल्ला आरो बमदिल्लायाव जुदि मोना जायाबा टाइमखौ कभार खालामनो हायोबा दिराङाव डाइरेक्ट दिनै कभार खालामखानोसै आसुरित मारै अन्थाइ गोलैयोबा बेजों एकदम नैबेजों फैबाय जोङो बे लामाजों फैयै फैयै फैनानै नैबेजों थांसै ओमफ्राय नै दैबाव वाव अरुणाचलनि भिउ बरियाखा बासनि हाथाया नायलाय एकदम ओरै बोहैलांबाय आरो फट' लानाया बिराद बेस्थ' जाबाय Jugad small waterfall जों मोनसे बुस्थु देखायनो आं जुगार नुबाय बे मा बुस्थु देसि जुगार सोर बानाया बेखौ नों नामा दा बे आसोला बे साहा बागान जालाय फैयै फैनानै मेन हाइवे मोनफैयाखै होनबा बेवहाय सानै मानसि जोंनि उन उनखामोन आरोखि ना ओमफ्राय बिसोरखौ नुनानै होननानै लाखिबाय आरोखि आंखौ अभारटेक खालामनानै बिसोरनि उन सालायबाय केमेरा खालामबाय जा दा टाइमा 7:15 जाबाय बमदिल्लायावहाय मोनफैबाय फाइनालि टच मोनागुलायथारबाय रेस्ट लायै फैबाय आरो आंबो इउटुबारसो जाहैबाय भिडिअ खालामबायनानैनो गोबाव जायो दा हटेल बुक खालामहरखाबाय दा बिनि लकेसनखौहाय मोनथ'वाखै
नागिरगासिनो दं बमदिला ओरै थांखोरा हटेला नै बहाय रायलायहैनो बमदिलानि हटेलाव गुलु गुलु मुलु गुलु मुलु गुलु मुलु गुलु मुलु गुलु मुलु ना ना गुलु मुलु लांफानोसै नामा फैलाव लांफानोसै गुलु मुलु ये डाबल ना सिंगल फाइनाली हटेलावहाय मोनफैबाय बाथरुम मोजां ओमफ्राय जोंना गुसुथार फाइनालि रुमाव मोनफैबायानो माबायदि जायगा रुमा मोजाङानो ना थाजायो केम मोनबा साबसिन जागौमोन केमखौ गैया मोनस्लाबासै माथो केम मोनोबा बनफायार होनानै दाबो जासिगोनदां बेयावनो थानोसै हरसे दिनैनि थाखाय बेयाव थानानैनो डिसाइड खालामसै जों मा खालामनांगौ मा खालामनाङा बाथरुमखौबो नायनोसै थाजायो गाज्रि नङा साथामनि बेड मोनथाम दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै गाबोन फुङाव लोगो मोनलायफिनसिगोन